Halo guys, saya dari Daujeng Langkasina na. Saya dari Sidoarjo. Kalau pada video kamu sih dah Daujeng Langkasina nama kan yang video kamu baru. Bah, lemar baik lah ya. Ayo. Wow, it's a beautiful view. Ini जों गेटखौ मोनबाय आरोना ओमफ्राय बेयाव टिकेट लानोसै ओमफ्राय जोङो थांनोसै दसे थाबायनो ओइले दोङो Terima kasih. Bisa, 10 taka, 20 taka. Kita kan? Gongse no? Hati. 6 kung lah dan ke? Semker boro. Guys, जोबोद समायना नुदों आरोना बे दाउजेंखौ नायलांबाय थादों नोंथांमोना. Gila bal, efsane dan jebang. Hot, kalar ma mai bazai kalar hasim naide. Iti kalar oban nugan ini. Guys, जोङो दाउजें मोनफैबाय आरोना ओमफ्राय थांनोसै जोङो दसे बेयाव भिडिअ खालामगोन आरोना ओमफ्राय जोङो बेरायहैबावनोसै आरोना साहाथिं नायहरदो Finally guys, जोङो दाउजें बेरायनो थांनोसै आरोना Hey guys, खालामदों नै दाउजेंखौ माबादि नुदो मोजां नुबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोफोर एसे नायसाबदो आरोना गोसोफोरा एसे गोजोन जाथों होननानै फैबाय माने न'आव बिराद बरिं मोनदोंमोन आरोना गोदाव सोराव मोनदोंमोन बेरेफुंजा एसे Guys, जों मोनफैथारखाबाय आरोना गोजौ गोजौ हाजो सेराव जों मोनफैथारखाबाय ओमफ्राय हाजो गोजौ गाखोनो गोसो जायो नाथाय आरो मा खालामबावनो बेबायदिनो जों जिउखौ बारलांनांसिगोन आरोना सानसे एसे बारलांनोसै भिडिअ खालामनानै Guys, dसे बेरायदायनोसै आरोना पार्क नायनोसै Guys, हाजोफोरखौ नायलांदो फैसा गाथोनखौ मोजां नायदो आरोना बैथि ओरै थांनानै आगोलनि बाथ्राफोरखौ बुंना लांगोन ना Guys, windia जोबोद गोजों आरोना ओरैबायदि गोजों माने लोंनोबो हाबावगोनसो खोमा बेलेगनि दैसाफोरनि दैया बेबायदि नङा आरोना माने बिथिं ग्रासलेन्ड बगामाथिफोरनिया बेबायदि गोजों जाया बेनो ओरैबायदि गल गल फैयो लेथ्रा बेयावनो मानसिफोर दुगैयो नाथाय नैबे दाउजेंनि दैया ओरैबायदि गोजों Guys, बालियाबो गुफुंबावासो नै guys, दैया ओरैबायदि गोजों ना लोंनोबो हाबावलायगोनसो खोमा
ओरैबायदि मोजां आयौ आयरनबो गैयासो मा नायलाय बैथिंनिफ्राय भुटाननिफ्राय बोयो आरोना बियो दैया बोयनानै ओरै थांबाय थांसै आरोना बहा मोनहैगोन दैयाबा माबाफोरावसो मोनो खोमा गुवाहाटि माबाफोराव बुरलुंबुथुरफ्राव गोलैहैयो होनदां दैया ना नै